समस्थियाव मेन खामानियानो माने खामानि यानि वार्किंआनो बेयाव जेबो कन्डिशन गैया बेयाव खामानि जेबो जायाखै मुसलपुर समस्थियाव गामि गला जेरावबो लामा सामा विभिन्न हाथाय गलानि जि स्ट्राक्चार जानांगौ जेबो गैया आरो मेनलि माइनरिटी माने मुसलमान गामिफ्राव लामा होननानै सिनायनो हानाय जेबो गैया बोसोराव बिपिएफआ दिनै खालि क'क्राझाराव बिटिसि सरकार दं होननानैल' मिथियो रायजोफ्रा खिन्थु बिनि जेबो खामानि जों मुसलपुराव नुनानै मोनाखै आं रावजोंबो कन्टेस्ट जानाय नङा बेवहाय कन्टेस्ट खालामनो हानाय आंजों रावबो माबा गैया बेलेग दल गैया बिनि कन्टेस्टआ आंनो मुसलपुराव खालि आंल' आं रावखौबो नुवा